जे UPPL go back प्रमोद बर' मुर्दाबाद बे राव बुंनानै जोंनि गेजेराव जे खौसेथि आरो गोरों मोनसे राजखान्थि गेलेनायनि माबाखौ दिन्थियालासिनो बिथांमोना नेहात मोनसे सिन्था धारादों जे खरसाखै जुदि राजखान्थि खालामदों। उदालगुरि जिल्ला कमिटि UPPL नि इयुथ सेलनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै इन्टार ब्लक भलिबल टुर्नामेन्ट जिहेतु नैबे उदालगुरि दुर्गा मण्डप जायगायाव जादों। नाथाय दिनै मोनसे दुखु गोनां जाथाय जादों आरो बे जाथायखौ खालामदों BPF हानजाया। गणतान्त्रिक भाबे दिनै बिथांमोनाबो नैबे उदालगुरि बिष्णुराभा संघआवहाय गाव हानजानि मोनसे पाब्लिक रेलि दंमोन आरो बे रेलिनि समाव दिनै उदालगुरि जिल्ला कमिटि UPPL नि बानजायनायनि बे जितु भलिबल बादायनाय बे जायगानि सेरसिम रेलिजों फैनानै जोंनि बे जानाय जायगा खाथियाव जे UPPL go back प्रमोद बर' मुर्दाबाद बे राव बुंनानै जोंनि गेजेराव जे खौसेथि आरो गोरों मोनसे राजखान्थि गेलेनायनि माबाखौ दिन्थियालासिनो बिथांमोना नेहात मोनसे सिन्था धारादों जे खरसाखै जुदि राजखान्थि खालामदों बेयो दिनै नुजादों। खारन बे रेलियाव दङमोन बारग' मन्त्रि लोगोसे उदालगुरि जिल्ला कमिटि BPF नि आफादगिरि रिहन दैमारि, माजबाद बिधानसभानि MLA सरन बर', बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मोसाहारि बिथांमोन बायदिनि दैदेननाय जे रेलि बे रेलिया गथ' गोरलैफोरनि बायदि गावजों गाव बुलायलायनायनि आखल दिन्थिनानै जे UPPL go back UPPL मुर्दाबाद बुंनाय बे रावा जोबोर मुगैथाव आरो नेहात जादों। आरो बे रावजों हाग्रामा दैदेननाय BPF हानजाया खरसाखै माने BTC ओनसोलाव दे नेहात सिन्था धारादों राजनिति खालामदों बिथांमोननि साननाय हनायादि जोबोद माने थौले बेखौ दिनै बिथांमोना दिन्थिनो थांदों। आरो बेनि थाखाय जों जोबोद BTC बाखि रायजो राजा जानानै दुखु फोरमायदों। बिथांमोननि बेबायदि सिन्था धारादों कुनु दिना BTC आव जौगानाय फैया खौसेथि गैया बेखौ बिथांमोना दिन्थिदों आरो बेखौ जाहाथे भबिष्यत बिथांमोननि सिन्था धाराखौ सोलायनांगौ उदालगुरि जिल्ला कमिटि UPPL निफ्राय आं बिथांमोनखौ खावलायदों। बिथांमोननि बे गोरलै गथ'नि सिन्था धारादों BTC खौ दैदेननो नाजानाया जोबोद दुखु गोनां जादों। जाहाथे दिनैनिफ्राय बिथांमोना भबिष्यतआव बेबादि सिन्था धारादों जाहाथे राजनिति दैदेना बेखौ जों खावलायदों। आरो बिथांमोना बुंदों दिनै जे UPPL नि बे मेलावहाय सुबुंनि सोब गोबां खम जादों होननानै बिथांमोना बुंदों गावसोरनाव गोबां जादों। नाथाय जोंना दिनै प्रमोद बर' दैदेननाय नैबे UPPL हानजाया दिनै जोंनि समाजाव सोरगिदिं जौगाथायखौ लाबोनो थाखाय गेलेनाय आयदाखौबो मोनसे जोंनि जौगाथायनि थांखि हिसाबै हाबाफारि हिसाबै बेखौ लादों। बेहाय जोङो पाब्लिक गेदारिं खालामलायनानै बे खेलाखौ फाथिनाय थांखि लायाखै। नाथाय बेहाय जोंनि ओनसोलाव गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै गेलेनायाव जोङो जौगालांनो थाखायसो बे खेलाखौ बादायनाय जादों। आरो बे हिसाबै बेहाय पाब्लिक जानाय जायैनि खोथा लानानै बाथ्रा बुंनायनि कुनु गोनांथि गैया। जेराव लाइबिटिस खालामना गालांनाय बेखौ दिनै प्रमोद बर'आ दिनै बुरखांनानै बेखौ सुख'नायनि जि हाबाफारि मावदों बेसो परिबर्तन। बिथांमोना जि बाथ्राखौ बुंदों बियो मिनिथावथाव। खारन हाग्रामा महिलारि बिथाङा कुनु दिला माने मोनसे भिजन बा मिशन लानानै खामानि मावफेरबोआखै। MGNरेगाया माला फैगोन IOI न'आ माला फैगोन बेखौ बोरै दुर्निति खालामनांगौ बेखौल' सिन्था खालामबाय थानायखौ जों नुबोदों बे 17 बोसोराव। नाथाय जुगामि बे ओनसोला जौगानायनि थाखाय कुनु मोनसे थांखि लानानै हाबाफारि मावबोनाय जों नुबोआखै। बेनिखायनो बिथाङा जि बाथ्रा बुंदों बे जोबोद मुगैथाव आरो माने नगण्य जादों बे बाथ्राजों। गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमआव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं।
बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।